नोंना माहाय एसे खोन्थादो जायगाया नोंसिना सोर माने दा नुबासो मिथिगोन नोंसिनाव माने सोर अबे मन्दिराव माने जेरुसालेम साब्रै होननायखौ नायनोसै मा जायो साबैसे सफैयो दिनै माहाय नोंसिना मादै दिनै एदेनबारियाव सोर साथाम रबिन सार सुरेश सार आं ओमफ्राय नों दिनै गान खननो सानदों ना मोसानो सानदों आं मोननैखौ सानाखैमोन साननायाथ' नोंसोरसो मा बुङो सुरेश सारा खनगोनदां सोलोंगासिनो नोंथाङा सोलोंगासिनो नै नै बिथाङा जाबाय एदेनबारिनि आलासि गाहायजों बिथांनि बिदिनो इसोरनि गाहाम बाथ्राखौ मिथिनो मोनगोन आरो थादो दै आं थांसै बाय बाय जोंहा ड्राइभारा नै लोगोफोर जोङो दिनै महन आं ओमफ्राय आब' ग्रेसि जोङो बे जोंनि जेरुसालेम मन्दिराव जोबोद थाबाय ओमफ्राय जोङो साथामजों थांबाय आरो ओमफ्राय माखासेफ्रा एदेनबारि आरो सान्तिपुर आरो चिकनापुराव बिदिनो जों भाग जाबाय आरो साथामै खबरफ्रा थाखा फैसा गैयाबा गाज्रि mana deh apa jadi mau beli diskon lagi dong coba jangan diskon ha सिख'दों थ' Sampai thai về di shuni rong ra
हेलौ होमबा एसे मोजाङै बुंदो जेरुसालेम मन्दिरनिफ्राय फैबाय फैनानै जोङो आरोबाव नैबे एडेनबारि बाप्टिस्ट चार्चआवहाय ज' जाबाय ओमफ्राय जोङो जेरैबायदि जानो गोनां गिफ्ट फेलोशिपनि थाखाय बिदिनो गिदिर जाया ओरैनो बारा लाबाय आरो